बर' हारिनि मोनसे गिदिर खहा। बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि आरो बर'नि सासे गेदेमा थुनलाइगिरि तरुन बर'नि रुंसारि जानाया बर' माहारियारि फरायसा आफाद बन्स'जों लोगोसे एबसुनि सोद्रोमा आरो बर'नि रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायदों। बिथांखौ गुवाहाटी बाथौफुरियाव थानाय बर' थुनलाइ आफादनि दालाइ मख'आव फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 2 रिंगासिम गेदेमा थुनलाइगिरि रुंसारि तरुन बर' बिथांनि गोथै देहायाव जोबथा मान बाउनाय हाबाफारि लानाय जागोन, जायनि थाखाय जोंनि बर' हारिनि मोनसे गेदेर खहा। खम खोथा बुङो, नाथाय जा खोथा होयो बे खोथाखौ मावफुंजोबो। बे खोथाखौ TCL/CCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया हाग्रामा महिलारीखौ थांखिनानै बिथाङा बुंदों। 32 नं बेरगाव बियाबाव मोनब्रै बिथांखि लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों TCL/CCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया बिथांनि दैदेननायाव फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि महर लादों। बेरगाव बियाबाव बिथाङा सानसेनि गेजेराव मोनब्रै थांखि लाना अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिक्रम दैमारि बिथाङा बुंदोंदि BTCआव हाग्रामा महिलारी फैनायनि समावनो मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि थाखाय खामानि मावगासिनो दं। बिथाङा बुंदोंदि जेरै खोथा एरै खामानि। हाग्रामा महिलारी सारआ जेरै खोथा होयो बे खोथाखौनो मावफुङो। बिथाङा खम खोथा बुङो, नाथाय खामानिखौ मावफुंजोबो। बे खोथाखौ TCL/CCनि बिक्रम दैमारिया बिथाङा बुंदों। चिराङाव आरोबाव आयेन बेरेखा मैहुर खालामग्रा सुबुं हमनो हादों। माखासे समनिफ्राय आयेन बेरेखा मैहुर खालामग्राफोरखौ चिरां पुलिसआ नायबिजिरदोंमोन। बे नायबिजिरनायाव रुनिखातानि असिया गावनि हानजाजों लोगोसे आमगुरियाव थानाय मानि बिथा फरेस्ट बियाबाव मोनसे अपारेसन खालामदोंमोन। बे अपारेसन खालामनाय समाव सासे मैहुर खालामग्रा राकेश नार्जारिखौ हमनो मोनदों। लोगोसे आयेन बेरेखायै मैहुर खालामग्रा सुबुंनिफ्राय 2 राइफल, 1 खुख्रि सिखा आरो थैनाय दावरायनि गोथां सह' आरो बेरफ्रुग्राजों लोगोसे मुलि महरै बाहायग्रा फिसा फिसा बलजों लोगोसे मोनसे गोसोम गाबनि बेगखौ मैहुर खालामग्रा सुबुंनिफ्राय हमनो हादों। मुम्बाइ मेट्र'नि पिलारआ हरखाबै बायनायनि थाखाय गोबां सुबुङा जोखोम। मिथिनो मोननाय बायदिब्ला, मुम्बाइ मेट्र'नि कन्स्ट्राक्शनाव मोनसे पिलारआ अट'रिक्सायाव गोलैना सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो 2 सुबुङा गोब्राब जोखोम जायो, जायखौ दा हस्पिटालाव दैथायहरनाय जाबाय। आसामाव लामा आरो दालां बानायनो थाखाय मिरु सरकारा 747 कौटि रांनि गनायथि होदों। बे खौरांखौ बड'लेण्ड बुब्लि निउजनि गेजेरजों फोरमायना होदों। बे बाथ्राया मासे सैथो? दाबो जेबो खौरां गैया, नाथाय बे बाथ्राया सैथोब्ला जोंनि आसामनि थाखाय जोबोद मोजां जागोन। जाय रांजों जों जोंनि आसामनि डेभेलपमेन्टखौ जौगाहोनो हागोन।